मशरूम का खेती टोटला parah and mushroom ka Itu potok mem nih. Boleh single. Oke, libur nih, naik sih. Di mana nih? Bener ada di mana ya? Tang lagi ya, Boria. Guys, bor lebatin be, godan video lagu for. To din no board geder khaman dong. Masih board geder program dong. To bika bunga sido. Ompray zi gotna zalang bena. Dukhurang to are, bod dukhurang to जोंनि हायावनो बिदि खामजानाया. To माथो खामावनो बिदि जानाङामोन. To आंनि मोनसे रिक्वेस्ट आरोना जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम जिखिजाया प्रग्राम फांसन जिखिजाया फेस्टिभेल जायोबा बिसोरनि गानखौ दामलै दामनाङा बिसोरनि आदिबासि गानानो जा सावताल गानानो जा दामनाङा आरो बिनोबो नाङा सिंगारफोरनियाव बिनोबो नाङा आरो बिसोरनि गानखौ रंजानाङा जों बिसोरजोंनो एसां अयनाय खालामजायोबा आरो बिसोरखौ माने बिसिबां सापर्ट होनो नङा होमबा थ' आं नुयो जे जिखिजाया फांसनानो जा जिखिजाया हाबायानो जा बाङालि गान आदिबासि गान नांथारगौ आदिबासि गैया मोसाबावासो बिदि जानाङा आरोना बर'फ्रा एसे बुजिदो जिखिजाया सिंगारफोरनाव बिनाङा मानोना सिंगारफोरा नोंथांमोना बिबानो उपाय गैया रोजाबनो जागोन दा प्राय सिंगारा बुंदोलाय आङो बाङालि गान उमुक गान बाङालि माने आं जिखिजाया आदिबासि गान रोजाबला होननानै प्राय बुंदों सिंगारफ्रा आरो नंगौबो देलाय मोजाङानो बर'यै जानानै बर'नि बिग्रायनायाव आरो लोगो जायाबा मा बर' नङा होमबा आरो आंनियावथ' बुंना ला थांनाय भिडिअ मोनसे कमेन्ट फैदों बर'आनो बर'नि एगेन्स्ट आरोना जोलैनि हांगासारा इसोरो 100% गेजेराव 1%आ गाज्रि थाखायो बेखौ आङो खर' होआ पात्ताबो लाया आं थ' बेफोरखौ जोङो बिग्रायनांगौ आरोना साइलेन्ट बिग्रायनाय बुङो बेफोरखौ थ' लोगोफोर जियानो जायामोननो बर'लायाव दिनै बे गोदान भिडिअ थ' रायजों थांगासिनो आब'जों आंजों माने बुंस्रानोसै दिनै मा जानो थांगासिनो जोंहानाव माने दिनै जोंहा फादारनि 3 years डेथ एनिभार्सारि माने 3 बोसोर जाबाय आफाया गोमालांनाया दिनैनि तारिखआव आरोना थ' बिनिनो दिनै 3 बोसोर नालाय थ' बिनिखाय बोसोरकिया उदार हिसाबै बोसोरकिया सारद हिसाबै दिनै एसे आर'ज गाबगोन आर'ज गाबनानै जाहोगोन आर'ज गाबग्राफोरखौ ओमफ्राय बिनि थाखायनो लाहार फाहार खालामनो थाखाय खरस दायो जोङो बाजार थांगासिनो आब'जों आंजों आब'आ फैदों जोंनिया मिया फैदों न'निफ्राय थ' बेखौ लोगोफोर आं दिनै देखायस्रांसै दं होमबा जा फादारनिबो गोसोखांथि महरै थागोन मोनसे सानदुङाव खिन्थु बहुत गोसांबाबो आं भिडिअ बनायबाय थादों माने दिनैनि दिना आरोना दिनैनि जोंहा फादार गोमालांनाया 3 years जाबाय पात्ताखौनो मोनासै आंथ' 1 yearफोरल' जानाय बायदि नाङो लोगोफोर नै नायदो टमानि बेनो जा फादारनि रुंसारि कवेन्द्र बर' जोनोम जादोंमोन 1968 आव थैनाया 2023 थ' नै जाबाय खाम्फाया लेट्स स्टार्ट अ भिडिअ अके थासारिफोरा बिराद गाज्रिलै गोसोखौ मोजां नांथाराखै होनबाबो थफ्ला थुफ्लि बारना खारनाय नुबा मोजां नाङा आरोना बोरैबा नांबाय जोंनि जायगायावनो जों गावनो उदांस्रि नङा थ' लोगोफोर दायो नै जागायबाय भिडिअखौ थ' लोगोफोर नै थांनोसै बिबो जादों नै मना लाखाबाय नै फुरा खरस दिनै माने माबा जायोलै बुधबार हाथाय जायो फैगौ जोंनिया एरियायाव लेट्स गो थ' लोगोफोर नै लाबाय दायो फुरा फुरथि बाजारा नै जोंनिया नै बुधबार बाजार थांसै बिखियानो लाबाय थ' लोगोफोर नै दायो उनाव सहैबाय ओमफ्राय नै नेव खागासिनो गय नै मामाया हारसिगा हेलौ होनलाय नै गय नांगौ जादों ना दा ओमफ्राय नै निजा मैगं ना मैगं सायगासिनो जोंनिया सिख्लाफोरा नै ओमफ्राय नै बिब'आ संगासिनो बेदर नै दै बायनाया जोङो नै जाबायना मोनबाय ओमफ्राय दा निखौ मा होनो नैबे कबिजों ज' सङो आरो बेदर माबायोना गेब्लेयो इनिखाय बोखांग्रा लाबाय आदसा नङा गेब्लेयो आं मिथियालै ओइ आलासि फैजा हेलौ तलफोर नै दायो मैगं खानसे मैगं नै जा आलासि फैदे फासु हेलो नमस्कार सस्रियाकाल आदाब खुलुमबाय नमस्कार वेलकम टू दी गरबुखुंगुर ब्लॉग ओइया नै मैगंआ दिनै खानोसै बरिया जानोसै यहाँ पे है मशरूम है पूरा बड़ा बड़ा फ्राई करके खाएंगे अभी नै दासो खाखांबाय आरो दंबावो नै बरिया दासो नै निखेना खादो दासो गासै निखेना खाजोबबा 10 केजिया ओंखारगोनलै बारासो ओंखारनानै 10 केजिनि दाबो नै बेटा खुलुमबाय नमस्कार myself Vasu and we are at मशरूम का खेती टोटला parah and mushroom ka खेती में है अभी हम मा बनायो Instagram फासुबि अफिसियेल ना अके लोगोफोर नै रायहोनोसै बिमाया नै बेदरा दै बायनाया थांबाय बियो बरिया खाबायाव
Kubi, banda kubi. Abi खाएगा नहीं जी खुद खाने अब क्या रही है साराय तलगफोर नै दायो मोनाबाय दासो दिखांदों आङो ओमफ्राय नै खुलुमसै ने जेनेबा नै आफोन दायो बावबाय गासैबो रेडि जाजोब्बाय नै नै दावलायदों दै नैबे दै आरो नैबे गाखिर दै नै बुद्रान गासैदो बाजै गोदान नै बाजै गोदान जोंहा बाजै गोदान सारमोन दे खावखा नोंसोरसो नांगोन दालै गोथाव मोनजादोंबा मा मोनजादों बुंलाय ना मोनजादों ना मोनजादों बयलार मोनजादों बरिया जोबलियाव स्लाबलांबालाय जोबजोब्बाय ने जाजोब्बाय ना गोथाव मोननानै जाखांबाय माबा सिख्लाफोरा सिख्लाफोर नै टटलाबारा माने जोंनिया फिउचार सिख्लाफोरा नै ना दिबिया टटलाफोर बेखिनियावसो दिनै भिडिअआ आं एसे लोमजादो माने मैया आं हराव थांदोंमोन माबायाव भैरबकुन्द फेस्टिभेलाव थ' बेयाव 9टा बाजियाव थांदोंमोन आङो जा बिब'जों बेयावनो हराव ओरैबायदि थान्दा बोथोरा खानाय सिनदोंमोन ना बारा लोमजायाखै दालाय एसे लोमजादों आरो जेबो नङा बे जाबाय थायो ओमफ्राय नोंथांमोननो जे जास्ट एसे देखायनोसै आङो मैयानि प्रग्रामखौ आरो ना थ' बेखिनिया नायनानै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै अके आवगायनि प्रग्राम आरो सासे बलिउड सिंगार फैदोंमोन बिनि मुङानो जाबाय रितु पाठक थ' बेखौबो आं एसे देखायनोसै जों बिनि माबाखौ नायासै मेथाइ खननायखौ नायासै होमबाबो जों जेराव दङमोन ग्रिन रुमाव बेयावबो माने बे सिंगारा हाबफैदों आरो ना बलिउड सिंगारा जों लाकिलि नुबाय खाथियावनो बिथांखौ थ' एखे सोर क्लिप देखायनोसै आं दे माने देहाया मोजां नङा ना बेनिखायनो उन्दुनासो दङ आंनि थ' बेखिनिया नायनानै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय Itu Pathak ma'am ने बॉलीवुड सिंगर मैम उसका यहाँ का देखो कि ने आपको बुलाया मिनिस्टर ने वेलकम टू भैरवकुंडा फेस्टिवल वो हाँ सर वो इसमें भी हाँ फोटो में खींच लो आईटी फोटो वाली थैंक यू very much Bhairakkunda Tourism Festival to record Mikhi Khakor Khon, our most positive star singer.